रिमोट एरियायाव बड'लेण्ड ट्रफिखौ खुंनाय जादों बेनि उद्देश्यआ मा लाबोनायनि बेखौ माने उद्देश्यआथ' बिराद गिदिरथार आंखौ बेवहाय मोनसे दाख्लै जानानै थांनाय टुर्नामेन्टआव आंखौ आलासि हिसाबै लिंबोदोंमोन बेहाय बहुद खोथा आलोचना खालामनाय जादों बेवहाय माने चिरां बे एरियायाव मोनसे टिम खालामनानै बे टिमखौ आइ लिगसिम लांनायनि मोनसे सिन्था खालामदों सांग्राङा ओमफ्राय आंखौ बुंदों नों सहाय खालामबा जागोन होननानै आं बुंदों आंनि फालारफोरा टेकनिकेल सापर्ट बा जिखुनु माने सहायखौ मोननो हागोन किन्तु थाखा फैसाथ' गैया जाहैबाय आसाम फुटबला किन्तु टेकनिकेल सापर्टखौ फुल होगोन आरोखि आरो दा बेनिखायनो गुवाहाटी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सजों रायज्लायनानै बड'लेण्ड ट्रफिखौ आं बे रिमोट एरियायाव लाबोदों जाहाथे गेलेफुनाय आरो जायफोर गेलेगोन गथ'फोर बिसोर जाहाथे माने एनकारेजमेन्ट मोनो आरो बेजों लोगोसे माने सेलिब्रिटि सासे लाबोनो नागिरदों बायसुमतिया बेजों अलरेडि रायज्लायगासिनो दं आङो आरो दा 27 माने 27 तारिखनि परे बियो खबर हरगोन फैगोन ना फैया आरो निश्चितभावे फैनो हागौ आं बुंदों ट्राइबेल एरिया बियो रिमोट एरिया नोंथां फैयोबा बिराद एनकारेजमेन्ट जागोन गतिके बिसोर खोथा होदों आरो रेंकिं हिसाबै नायोबा बबे क्लाबा दा बर्तमान टप लेभेलाव दं बे जायफ्रा बड'लेण्ड ट्रफि गेलेयो जोंनि आसामाव औ रेंकिं हिसाबैथ' इउनाइटेड नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआथ' रेंकिं हिसाबै मोजाङैनो खिन्थु लाजङाबो मोजां दाथ' इउनाइटेड एफसिखौनो जौसिन होननानै बुंजायो लाजङाबो मोजां ओमफ्राय एआरसि बे माबाया आसाम राइफल आसाम रेजिमेन्टेल माने शिलंनि बिसोरबो मोजां गाज्रि नङा बिसोरनाबो मोजां दे बेनि नोजोर आरो थांखिया जाबाय मा जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां गेलेगिरि दङ बिथांमोना जाहाथे आरोबाव गोजौ थाखोआव थांबावनो हानायनि जि थुलुंगा बे थुलुंगाखौ जाहाथे मोनो आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव दे थारैनो गोजोना गायसनजाबाय बेनि जोङो नेरसोनथि महरै दिन्थिनो थाखाय नैबे बड'लेण्ड ट्रफिखौ जों गिबि खेबनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जों खुंनाय जादों दासिम दाखालि बावै जों सावरायनानै थांखि लादों जोंनि बिटिसिआव बर्तमान थानाय मोन 40 समस्तियाव मोनसे जोङो मिनि स्टेडियाम जोङो गायसनगोन आरो बेनिफ्राय इसिआव जोङो थांखि लाबाय जे साब डिभिजन लेभेलाव जोंनि अफिसखौ जोङो गायसनगोन स्पर्ट्सनि साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसारनि आरो दायो जोंहा फिजिकेल इन्सट्राक्टरनि मोन 40 मासिनि थाखाय आरो कचारनि थाखाय 15 मासिनि थाखाय आरो एसडिएसअनि थाखाय 3 मासिनि थाखाय अपेन रिक्रुटमेन्ट रेलि जागासिनो दङ बिनि रिक्रुटमेन्टआ जोबनाय लोगो लोगो जोंनि गामि ओनसोलाव जोंनि साब डिभिजन लेभेलाव जोङो अफिसारफोरखौ दैथायनानै जोंनि गामि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा जाहाथे थुलुंगा आरो खाबु मोनो बिनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय साखाफारा जादों बेनि उद्देश्यआ जाबाय मा जोङो सरकार दानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय जोङो रिक्रुटमेन्टखौ जोङो खालामदों बेनि अनगायैबो जोङो गुबुन डिपार्टमेन्टआवबो जोंहा मासिया लांदां जानानै दङ बेफोरखौबो जोङो थिसनगोन जोंहा इउथ एन्ड स्पर्ट्स वेलफेयार डिपार्टमेन्टनि जि मासि बियो लांदां जानायनि जि प्रसेस बा साख्रि थिसननायनि जि प्रसेस बियो आवगाय जाग्रोनायखाय जोङो बेखौ थिसनग्रोदों बेनि अनगायैबो जोंथ' जोबोद बिथांखौ साबायखर जासिदों बिथाङा जोंनि बर'फोरनिल' नङा सारा सा सानजा भारतनि थाखाय बिथाङा सासे गोग्गानाय आरो बिथांनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोल जोंनि हारि जोंनि सा सानजा भारतआ मुंदांखा जादों आं बिथांखौ जोंनि बिटिआर हालामनि स्पर्ट्स एन्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि जानानै रोजा रोजा साबायखर जासियो